बन्स'आव दायो बन्स'नि जायफोर बोसोनगिरि बिथांमोना मोनसे समाव आंखौ बन्स'नि बुंथिगिरि हिसाबै खामानि मावनो लांदोंमोन। जों बयबो बर'फ्रा बड'लेण्डखौ गोसो गोरबोजों लुबैयो, लुबैनायाबो गोनांथि दङ। दा बाथ्राया जाबाय, आं जि साननानै बन्स'आव थांदोंमोन बिथांमोननि खोथाखौ लानानै जे थारैनो बन्स'आ बड'लेण्ड सोमावसारगोन नामा, मोनसे आंहा फोथायनाय दङमोन। नाथाय मोनसे बाथ्रा दङ, दैनि दाहारखौ जेब्ला दैयाव हाबनानै नायगोन अब्लासो बुजियो। दा बेनि सिङाव हाबनानै नुबाय जे बाथ्राया एसे आलादासो। दा बेनिखायनो आंनि बिबेगा बुंबाय जे 25-30 लाख बर'फोरनि इमोसनखौ लानानै बारे बारे गेलेजाया। जोंनो बड'लेण्डखौ नांगौ, नांथारगौ। नाथाय बेनि मुङाव आन्दलन खालामनानै बर'फोरखौ इमोसनेलि ब्लेकमेल खालामनानै आन्दलननि मुङाव बारे बारे थगायबाय थानाया मोजां जानाय नङा। गाबोन समफोर बड'लेण्ड आन्दलनखौ खालामनानै जुदि जों फिनिशिं होनो हायाबा बेनि थाखाय जोङो जवाबदिहि रायजो राजाफ्रा सोंगोन, नोंथांमोना साननैसोल' मानो आन्दलन खालामनाय? बे कुइसना फैगोन मोनसे समाव। जायफ्रा दायो बन्स'नि बिबान लानानै दङ, माखासे नोंथांमोना बेकग्राउन्डखौ नायनो हायो। दानि बन्स'नि मानगोनां आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारिनि बेकग्राउन्डआ मा, आरो माखासे सेन्ट्रेल बिबानगिरिफोरनि बेकग्राउन्डआ मा, जायफ्रा डिस्ट्रिक्टआव बिबान लानानै दङ। नाथाय बेयावबो सानैसो मोजां मानसिफोर दङ जायफोर माने थारैनो गोसो गोरबोजों बड'लेण्डखौ लुबैयो। नाथाय बिथांमोना, आं सानो जे राजनिति भाबै मिसलिड जादों, कनसेप्टखौ दासिम बिथांमोना हमनो हायाखै। आं सेन्ट्रेल कमिटियाव खामानि मावदोंमोन हिसाबै माखासे मानसिफोरजों रायलायनो सुबिदा मोन्दों। बेखिनियावनो मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन जे आं रायजोफोरजों जाय समाव रायलायनो सुबिदा मोन्दों, बे समाव रायजोफ्रा बुंदों जे जोङो बड'लेण्ड आन्दलनखौ जुदि खालामोबा एबसुनि नेतृत्वआवनो खालामनांगौ। बर' रायजो राजाफ्रा एबसुनि सायाव दाबो फोथायनाय दङ। बे बाथ्राखौ आङो बन्स'आव थानानै फिल खालामदों। जेरावनो जोङो मिटिं खालामनो थाङो बै समावनो रायजो राजा बिथांमोना बुङो जे जोङो एबसुनि सायाव दाबो फोथायनाय दङ। दा मोनसे बाथ्राखौ नाय जे जोंनि माखासे सकल इन्टेलेक्सुयेलफोरा PIL होदों बिटिआरनि दफाखौ लानानै। दा बेयाव जोङो नायनो गोनां मोनसे बाथ्राया बेनो जे राजनिति भाबै बेयाव माबाफोर षड़यन्त्र बा प्रपगेन्डा दङ नामा। दा माखासे समाव जों खोनायो जे ओरै सानजानि बर'फोरखौ सोनाबनि बर'फोरा गुरुत्व होआ नामा, BSc BTC BTR जालांबाय, नाथाय जोंनि गामिफोरा मानो सोसन जायाखै, बेफोरबायदि माखासे कुइसन फैयो। बिथांमोना दुखु मोननाय दङ। जेराव PIL होदों बे PIL होनायाव थारैनो जायखौ नोंथांमोना फरायसा आफाद होननानै सानगासिनो दङ, बेनिबो सोरबा सोरबा PIL होदों नामा, सांबादिक हिसाबै नोंथांमोना नायनो हागोन। आरो PIL होनायनि मिनिङा बे नामा जे बिथांमोना बै गामिफोरखौ, सानजानि गामिफोरखौ हाबजानो बादों, बेबोथ' जानो हानाय। इन्टारनेटनि माखासे बाथ्रा दङ, आं बिथांमोननि इमेजखौ नायनानै बुंनो सानाखै, सम फैबा माखासे बाथ्राखौ जों बुंनो गोनां जागोन। जायफोर एडभाइजारनि बिबान लानानै दङ बिथांमोना अलरेडि BPFआव बिबान गोनांखासो, दाबो बिथांमोना रिजाइन होआखै। सासे सुबुङा राजनिति हान्जायाव लोगोसे फरायसा आफादनि मुङाव जुदि डाबल बिबान लानो हायोब्ला बेयो एसे सानथावना बाथ्रा जायो। जायखौ माखासेफ्रा बुंनो नागिरदों जे जातीय संगठन होननानै। थारैनो जातीय संगठन नंगौना नङा बेयाव मोनसे कुइसन मार्क फैयो। बर' रायजो राजाफ्रा नायदों जे बे समाव जोंनो थारैनो सोर हारिनि मोन्थायखौ लाबोनानै होनो हागोन। बिटिआर रेकर्ड जानाया गोबाव सम जायाखै। गथ'आ जोनोम जानाय लोगो लोगोनो थाबायनो, खारनो, बारनो बेबायदि नागिरनाय बायदिसो माखासेखौ नुदों। एसे बयबो धैर्य हमलायलायनानै मोनसे माने सोमावसारनाया जागोन। नाथाय ओरैबायदि क्राइसिसबो फैयाखै। क्राइसिस फैदों पलिटिकेल लिडारफोरनि थाखायसो। मानो बारे बारे राजनितिनि लिडारफोरा गावनि पावारा गोमाजाबासो बड'लेण्डखौ गोसोखाङो। थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया 2018नि भिडिअ नोंथांमोना DY 365आव नाय जे हाग्रामा महिलारिया बुंदों जे बेयाव इनफ्रास्ट्राक्चार गैया, जोंहा नांगौ बायदि IAS IPS अफिसार गैया, बेनिखायनो बड'लेण्ड बिनाया खुनु जुक्ति गैया। आरो बै मिटिंफोराव दानि बन्स'नि मानगोनां आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारियाबो खाथियाव थाना खोनासंदोंमोन। दा बै समाव बिथाङा मानो रियेलाइज जायाखैमोन? नंगौ नङा? बै समाव बिथाङा रियेलाइज जानांगौमोन जे बड'लेण्डखौ माने बै समाव एन्टि खालामग्रा मानसि हाग्रामा महिलारिजों थानाया मोजां नङा। आरो इन्टारनेलि माखासे बाथ्रा दङ, सम फैबा नोंथांमोना लासै लासैनो मोनथिगौ। आरो आंनिख्रुइ नोंथांमोना जिहेतु सांबादिक बांसिन मोजां माखासे बाथ्राखौ मोनथिगोन। माबाफोर सिस्टेम बेवहाय समालोचना खालामनांगौ जायो। आं नोंथांमोनखौबो खावलायगोन सांबादिक हिसाबै नोंथांमोना निउट्रेलै खामानि माव, सरकारखौ समालोचना खालाम,
सरकारखौ जेथिया समालोचना खालामगोन अब्लानियासो सरकारा खामानि मावगोन नोंथांमोना जुदि सिरि सिरि वान साइडेड जुदि खामानि मावबाय थायोब्ला सरकारा मालाबा खामानि मावाबो जानो हानाय बेनिखायनो आं सानो आंबो मोनसे समाव मिडियायाव खामानि मावनाय हिसाबै जोंनि नाम्बार वान इथिक्सआ जाबाय जोङो जोंनि ससियेल जिफोर इस्युस पाब्लिकनि जिफोर इस्युस बेखौ राइज खालामनांगौ बेखौ निउट्रेल भाबै आं बेखौ लुबैगोन आरो रन्जन दैमारि बिथांखौ बख'नायनि बेलायाव आं दाबो 100% मतामत दङ आरो बिनि थाखाय जुदि आवाज होनांगौब्ला आंनो सिगांसिनाव होगोन होननानै आं नोंथांमोननो खोथा होनो हायो रन्जन दैमारि बिथाङा जाबाय जोंनि जातिनि हिर' बिथांखौ बख'जानायखौ जों बयबो लुबैयो बेयाव पार्टिनि खोथा गैया बेखौ सोरबा हाग्रामा महिलारियाबो लुबैनांगोन सोरबा XYZआबो लुबैनांगोन रन्जन दैमारिखौ जों जातिनि हिर' हिसाबै गनायो आरो बिथांखौ जों मिथिनायाव दा सुप्रिम कर्टआव माने रेजिस्ट्रेशननि खामानिया सोलिगासिनो दङ सुप्रिम कर्टआव माने आपिल खालामदों आरो बेयाव गभर्नमेन्टआ थोंजोङै रन्जन दैमारि बिथांखौ बख'नायनि थाखाय जिमानखिनि इनिशिएटिभ लानांगौ बेखौ माने लागासिनो दङ समजों लोगोसे बिथाङा जोंनि हारियाव फैनानै मोनसे हारिनि खामानि मावनायनि सुजुगखौ मोनगोन होननानै जों आसा खालामो मालाबा लिडारशिपनि बेलायाव ओरैबायदि जायो जे नोङो लुबैस्लाबालासिनो नोंनि माखासे सापर्टारफ्रा नोंखौ बै पजिशनसिम लांनो नागिरो बै समाव माखासे खामानिखौ नोंथाङा बै रायजोफोरनि बाथ्राखौ नायनानै लोगोफोरनि बाथ्राखौ नायनानै एज ए हल मोजांनि बाथ्राखौ नायनानै माखासे डिसिसन लानो गोनां जायो दा बै समाव बै सिटुवेसना दङमोन खामानिखौ नोंथांमोना बांसिननो मोजां मिन्थिगोन थेवबो आं जेखिनाखौ बुजि मोन्दों आङो नाम्बार वान बाथ्राखौ मोजां मोन्दों दा नैबे समाव बिटिआर गभर्नमेन्टआ हानि पट्टाखौ रानदों दा बेनि सिगाङाव मा खालामदों बिटिआर गभर्नमेन्टआ UPSCनि थाखाय कचिं होनो दिल्लीयाव फरायसाफोरखौ हरदों बे मोजांनि बाथ्रा जों जे बाथ्रा खोथायाव बुंबाय थायो जे जोंनो IPS अफिसार नांगौ IAS अफिसार नांगौ IRS अफिसार नांगौ माबायदि ओंखारगोन बे ओंखारनायनि राहा लामाखौ कौटि कौटि रां गारनानै दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ खालामगासिनो दङ आरो बिनि आउटकामखौ खोब माने खम समनि गेजेरावनो जेब्ला कचिंआ जोबो बिथांमोना UPSC एग्जामखौ क्रेक खालामनो हायो जोंनि मानसिफ्रा डेफिनेटलि मोनगोन बे मोजां मोनसे इनिशिएटिभ दा स्कुल एडेप्सननि खामानि सोलिगासिनो दङ जायफोर माने स्कुला जोबोद माने अबस्थाया गाज्रि बे स्कुलफोरखौ मोजांसिन मोनसे स्कुल खालामनो थाखाय मोजां टिचार एपइन्ट खालामनो थाखाय बे स्कुलनि जा इनफ्रास्ट्राक्चार गासिबो बिथिंखौ नोजोर खालामनो थाखाय दिनै स्कुल एडेप्सननि खामानिया सोलिगासिनो दङ दा बेयो मोजां मोनसे इनिशिएटिभ आङो जोबोद साबायखर होदों BTCनि खुंगिरि दानि CA मानगोनां प्रमद बर' बिथाङा आंनि फारसे जि मोनसे सेम्पेथि बिथाङा होदों बिथाङा इयुथ सेन्ट्रेल कमिटिनि आंनो इयुथ विंनि स्पक्स पार्सन होदों आं बिथांजों लोगोसे पार्टिनि मानगोनां गाहाय नेहाथारि पेरेन्ट बडिनि राजु सार बिथांनोबो आं साबायखर होदों इयुथ कमिटिनि मानगोनां आफादगिरि दानि डक्टर नीलत स्वर्गियारि बिथां जोंनि माननाव गेदेर गाहाय नेहाथारि मन्टु बर' बिथां गासैनिसिमबो आरो UPPLनि साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोननिसिम आं साबायखर होदों आंनो बे मोनसे पजिशनखौ होनायनि थाखाय फैबाय थानाय समाव जोङो ज'नो मोनफ्रोमबो हारि माहारिनि खामानिखौ मावलांगोन जोङो आसा खालामदों आरो बे खामानि मावलांनायफोराव साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो बिटिआरनि रायजो राजा बिथांमोननिफ्राय आं मदद मोनखौ आसा खालामबाय बैसोगोरा बिथांमोननिफ्राय आं आशीर्बाद नागिरदों आरो जायफोरा उन्दै बिथांमोननिफ्राय आं अननाय नागिरदों जायफोरा जोंजों बैसोआव समान बिथांमोननिफ्राय आं सापर्ट नागिरदों फैबाय थानाय समाव स्पेसियेलि आं जितु स्पक्स पार्सन मिडियानि सापर्टखौ आंनो नांगोन नोंथांमोना निउट्रेलै निउस खालाम जेसे हायो सरकारखौ समालोचना खालाम आं नोंथांमोनखौ आंनिफ्राय रिकुवेस्ट खालामदों फैबाय थानाय समाव नोंथांमोनजों ज' खामानि मावनायनि मोनसे सुजुगखौ मोनगोन आसा खालामबाय होननानै बुङोब्ला आंनि जि इन्डिभिजुवेल जि भिउ आरो आंनि भिउ पइन्टआ मा जे हाग्रामा महिलारि बिथांखौ प्रेसिडेन्टशिपनिफ्राय बोख्लायनानै चन्दन ब्रह्म बिथांखौ लाबोबाबो बिपि एबा खाननैसो थांना थाबावगोन नामा आं बिदि सानफ्लांदों बोरैबा मानोना दाखालि बावैसो JP नाड्डा BJPनि नेसनेल प्रेसिडेन्टनो जि लाइजाम होदों बिथाङा थोंजोङै ख्रिस्टियानफोरखौ टार्गेट खालामदों आं सासे बर' हिसाबै दुखु मोनदों आं बाथौ धोरोमखौ सिबियो नो डाउट नाथाय बर'फोरा गोबाङानो जिसुखौ फोथायो ख्रिस्टियानखौ फोथायो दिनै हाग्रामा महिलारिया जाय मानसिया 17 बोसोर BTCखौ सासन खालामबाय बे मानसिया दिनै बोरै मोनसे धोरोमखौ टार्गेट खालामनानै लाखो बेयो मोनसे गिदिर कुइसन बै समाव बिथांखौ बे सोरबा ख्रिस्टान सोरबा बाथौ गासैबो सापर्ट होदोंमोन दा बै सापर्ट होनाय मानसिफोरखौ बिथाङा धोरोमजों दिनै टार्गेट खालामनाया जोंनि बर' हारिनि थाखायनो दुखुनांथाव आरो मालाबाबो बेफोरबायदि पलिटिशियानफोरा धोरोमखौ लानानै बोखावनो नाजाया मोजां जों सेंग्रा जोलै हिसाबै बिथांमोनखौ जोङो खावलायदों नोंथांमोना पलिटिक्स खालाम नाथाय मोनसे बाउन्ड्रि मोनसे लिमिटेसनाव थानानै खालामनांगौ
मानोना धोरोमनि गेजेरजों सोखावनाया बिनि जि फिडबेक बेयो मोजां जायो आरो बर'फ्रा गोबां धोरोमावनो दङ नट अनलि बाथौ ब्रह्म दङ ख्रिस्टान धोरोम सोरबा नुकुल दङ जोङो एज ए बर' हिसाबैसो नायनांगोन धोरोमखौ लानानै जुदि सिखावबाय थायोबा आरो बे लाइजामावनो बिथाङा गिबि सिरियावनो लिरदों बड'लेण्ड मुभमेन्टआ जानो हागौ थारमाने दाबो बड'लेण्ड मुभमेन्टखौ बादा होग्रा एक नाम्बार मानसिया हाग्रामा महिलारि नामा कुइसन जादों दा बिनि थाखायनो जायफोरा ख्रिस्टान धोरोम जायफोरा जिसुखौ फोथायो बिथांमोना थाबैनो स्ट्रेटेजि बानायनानै हाग्रामा महिलारि बायदि जाय मानसिया ख्रिस्टान धोरोमखौ नायनो बायो बिथांबायदि मानसिखौ बिपिएफनिफ्राय बोख्लायनानै सोरबा चन्दन ब्रह्म बिथांमोनखौ होयोब्ला खिन्थु बिपिएफआ साननैसोबाबो लास्टिं जागोन मानोना रिजनेल पार्टिखौ जोंनो नांगौ आरो आं बिपिएफखौ दिनै खावलायनो लुबैगोन बिथांमोना अपोजिशननि स्ट्रं रलखौ लानो नांगौ मानो 2 बोसोरावनो एसेबां माने धैर्य गोमा जादों आरो जों सानाखैमोन जाय मानसिया 17 बोसोर सासन खालामबाय बे सोरनिबा आथिङाव हमनानै गाबगुखौ खालामनानै गावनि पावारखौ मोननो नागिरगोन गोबाङाथ' सानदोंमोन हिर' होननानै नाथाय दाखालि भिडिअ ओंखारनायनि उनाव जिर' हाग्रामा महिलारि बिथाङा जिर' दिनै धोरोमखौ लानानै राजनिति खालामदों गावनि बर' फंबाय बिनानाव बिदा गासैखौबो लानानै बिथाङा राजनिति खालामदों 2005आव मा घटना जादोंमोन 2008 2012 मा घटना जादोंमोन बै समावबो खिन्थु हाग्रामा महिलारि बिथाङानो बिटिसिनि चिफ जानानै दङमोन बाथ्राखौ नायनो गोनां आं बिथांखौ खनसेबा खावलायदों गासैबो बर' रायजो राजानि जानानै धोरोमखौ लानानै जाहाथे नोंथाङा फिनखौसो पलिटिक्स खालामनो नाङा बेजों लोगोसे मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरगोन मोनसे समाव बिटिसिनि जि दरखङाव मोजाङै बर' हांखोजों दानि बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा बर' हांखोजों गिदिर गिदिर माने जोंखौ गोजोन्थों होननानै बरायबाय जोंनि बर'नि नेरसोन डिमापुरनि नेरसोनखौ बेयाव होबाय बेयाव बिपिएफनि हाग्रामा महिलारिनि सासे मानसि देरहासार बिथां सिगांनि इएममोन बिथाङा मा खालामखो जे बेयाव गुबुन हांखोजोंबो लिरनांगौ गुबुन रावजोंबो होननानै जोङो दुखु मोनदों मोनसे समाव नोंथांमोनानो आन्दलन खालामदोंमोन नाथाय दिनै नोंथांमोना मानो बिदि बुंखो जों गोदान जेनेरेसना नोंथांमोननि सायाव सन्देह जादों नोंथांमोना थारैनो बै समाव हारिनि खामानि मावमारदोंना मावमाराखैमोन जेराव नोंथांमोनानो लाहैदों बिनि उनाव 59 बोसोरनि बिथाङा गांनो समालोचना खालामनो हाबाय जे बेयाव गुबुनारिफोरनि रावखौबो लिरनांगौ होननानै नोंथांमोना बर'नि जौगानायखौ लुबैना लुबैया एज ए हल आं बिपिएफआव गाज्रि मानसि दङ होननानै बुङाखै बिथांमोननिबो जातिनि सेन्टिमेन्ट दङ बड'लेण्डखौ नागिरग्रा सुबुं दङ नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा दिनैनि तारिखआव आं सानो बिपिएफखौ बासायनाय नङा गाव बोरै जेलाव थांनायनिफ्राय बारग'नो हायो बेखौ बासायनो थाखायसो बिथाङा मा खालामदों बे आथिङावफोर हमदों थारमाने बिथाङा बिपिएफखौ बासायनायनि मतलब गैया बिथाङा जेरै हायो जेलनिफ्राय गावखौ बासायनांगौ केसनिफ्राय बासायनांगौ बेखौसो बिथाङा सानगासिनो दङ बेनिखायनो आं खावलायो जायफ्रा सिनियर लिडार दङ एटलिस्ट बिपिएफखौ जुदि बासायनोब्ला चन्दन ब्रह्म जाय एक्स मिनिस्टारमोन बिथांखौ जुदि होयोब्लाबो साननैसो एटलिस्ट बिपिएफआ लास्टिं जागोन नामा आं बेखौ लुबैयो आरो बिपिएफआ लास्टिं जानांगौ रिजनेल पार्टिखौ जोंनो नांगौ अब्लानियासो स्ट्रं जागोन बिटिसिआव समालोचना खालामग्रा अपोजिसना थाथारनांगौ बिथांमोना दसेबा माने बिजेपिखौ रायो दसेबा एनडिएआव जइन जानो थाखाय आथिङाव हमहैयो जोबोद लासिं सिं बाथ्रा नङा होमबा बिथांमोना इउ पिपिएलखौसो गां रायबाय थायो बेराफारसेथिं नै स्टेटआव माने बिथांमोना फ्ल'राव माने क'लिसन खालामनानै दङ बिथांमोननि सुथुरा सोर लोगोआ सोर बिथांमोना बेखौबो जुदि आइडेन्टिफाइ खालामनो हायाबा नैबे गोदान जुगाव बिथांमोना राजनिति खालामगोन हागोन होननानै जों फोथायनाय गैया बिथांमोननि सायाव